दैजिं फेस्टिवल भार्सेस नलेज फेस्टिवल दावहा BPF भार्सेस UPPL दावहा बेवहाय जोङो रायजो राजाफ्रा गेजेरनि मानसि जानानै बुंहरनांगौ कमेन्ट्सनि गेजेरजों। स' दिनै बिनि सोमोन्दै मोजाङै गुसुंबाबो नोंथांमोनजों सावरायगोन रायजो राजाफोर जे बे मोनसे ट्रेन्डिं टपिक जागासिनो दङथ'। स' नोंथांमोना भिडिअ नांथाबबाय थाबानो जाबाय। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। गगा मोनदों गाइस। थांनाय BPFनि दिनावहाय बिथांमोना मोनसे दैजिं फेस्टिवल लादोंमोन आरो ओरैहाय UPPLनिया बावैसो सिगां नलेज फेस्टिवल लादों। दा गावबागाव जायगायाव बे फेस्टिवला गावबागाव मोनफा मोनफा कन्ट्रिबिउसन दं। बेनिफ्राय बावहाय जोङो गेजेरनि दैजिं फेस्टिवलनि गेजेरजों फुरा इन्डिया वर्ल्डआवनो मोनसे मेसेज थांबायमोन जे फुरा मोनसे बेबादि नर्थ इस्टनि गेजेराव मोनसे क्राउडेड सुबुं अनजिमा बयनिख्रुइबो लोबसिन थानाय मोनसे बै फरेनफोरनि बादि बयनिख्रुइबो क्राउडेड एकदमबारे सुबुं लोब फैनाय मोनसे फेस्टिवल बादि मोनसे सिनायथि मोनबायमोन। आरो बेनि गेजेरजों दिनै थाखा फैसा लस जानाय जायाखै। बेवहाय फिसा टेन्डार साब टेन्डार बायदिसिना होनानै फैसाखौ आरजिनानै रायजो राजाफ्राबो दखान बायदिसिना जथ' नांगौ होनानै लानो हादों। आरो नैबे BTC गभर्नमेन्टआबो बेनिफ्राय फैसा आरजिनानै लानो हादों। खारन बेवहाय माखासे गिदिर टेन्डार सोलिदोंमोन नालाय। बेनिफ्राय पिकनिक जानाय, जौ बेदर बेफोरथ' थाखायो। पिकनिक मोनसे फेस्टिवल नालाय बेफोर थादों आरो। बेनिफ्राय बेनि गेजेरजों समाजाव मा इफेक्ट होदों, मा इफेक्ट होआखै, मा जौगादों थ' रायजो राजाफोरनि सायाव। बेनिफ्राय जुवा बेफोरखौथ' आङो बेयावथ' नुनो मोननाय जायाखै ना सोलिबायदोंसो नामा। सोरबा मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय। दा बेनि दैजिं फेस्टिवलनि मोनसे गोहोम आरो बेनिख्रुइ बांसिन सोरबाया खिन्थानो रोंनो हागौ गोहोमखौ। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो खिन्थाबाय। नोंथांमोना मा सानो? गेजेरनि सुबुंफ्रा रायजो राजाफ्रा आंनो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। नैबे फारसेथिं नलेज फेस्टिवल बेयावबोथ' गोगोम फैसा थांदों। गोगोमानो एमाउन्टआ बिनि थाखाय फैसा स्पेन्ड खालामनाया। दा बे नलेज फेस्टिवलाव जौ गैया, खिन्थु जुवा बायदिसिना गैया। बे गावबागाव जायगायाव गावबागाव मोनसे गोहोम दं। नलेज फेस्टिवलाबो बेवहाय गोजाननि आलासि लाबोदों, रायज्लायहोफैदों, फैहोदों। बिनि गेजेरजों मेसेज हरदों जे जोंनि बर'लेण्डआवहाय ओरै बेफोरबादि मेसेज। एक्सचेन्ज अफ आइडियासफ्रा नलेज फेस्टिवलनि गेजेरजों जादों। बेहा बेनि गावबागाव जायगायाव मोनसे कन्ट्रिबिउसन दं। खिन्थु बेवहाय फैसा मोनफिननाय जायाखै। फैसाया गोगोम थांनाय जाहैदों। दा मोननैयावबो फैसा थांदों। मोनसेया गुबुन मोनसेनि गावबागाव जायगायाव गावबागाव बे फेस्टिवलफ्रा गावबागाव कन्ट्रिबिउसन दङ। मोनसेयाव फैसा मोनफिनदों, जौ थाहैदों। बिदिनो फेस्टिवल नालाय दखान आरि बायदिसिना थाहैदों आरो। बेनिफ्राय नैबेवहाय बिदि दखान जौ गैया। फैसा थांनायखौ मोनफिनाखै। बेनिफ्राय बावबो गोगोम एमाउन्ट थांदों नलेज फेस्टिवलावबो। बेनिफ्राय गोजाननि मानसि फैनानै दैजिं फेस्टिवलावबो गोजाननि मानसि फैदों, श' खालामफैदों, फांसन जादों। बेनिफ्राय नलेज फेस्टिवलावबो गोजाननि मानसि फैनानै माखासे मेसेजखौ आइडियासफोरखौ लालायनाय होलायनाय जादों। दा बे मोननैनि गेजेराव रायजो राजाफोर, आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला,
दिनैनि बे ट्रेन्डिं इलेक्सन जे फोसावदिं मेल बेफोरबादि मेलफ्राव दिनै बे मोननैखौ लानानै सरसा जागासिनो दंथ'। बे मोननैनि गेजेराव नोंथांमोना रायजोनि गेजेरनि मानसि जानानै पार्टिलाया हसिया गेजेरनि सुबुं जानानै मा मेसेज हरो आंनाव कमेन्ट्सआव हरबानो जाबाय। दा ट्रेन्डिं बेहाबो बेखौ लानानै बुङो, बेहाबो बेखौ लानानै बुङो। जोंनियावथ' मैखोम पलिटिकेल पार्टि मोननै, वी हेभ 2 पलिटिकेल पार्टिस इन आवार BTC रिजनेल पलिटिकेल पार्टि BPF एन्ड UPPL। दा बिथांमोना सिन्था सरसा बानायलायबाय थायो आरो बिथांमोना माखासे बादि नांलायनायखौबो जोङो नुनो मोनबाय थायो मिडियानि गेजेरजों। दा बेवहाय नोंथांमोना मा कमेन्ट्स हरो बेसो मेन जागोन खोथाया। लाथावथाव खोथाया नोंथांमोन बिसोरथ' राजनितिनि थाखाय माबा माबि बुंला बुंलि, नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा बुङो कमेन्ट्सनि गेजेरजों हरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।